BTC खौ जोनोम होनायनिफ्राय जिर'निफ्राय आरम्भ खालामनानै जे रोखोमनि दाफुंनाय जादों BTC सेक्रेटारिनिफ्राय हमनानै जोङो दा फोरमायनो थाङोब्ला बे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि गसाइगावनि खासियाबारियाव जमदुवार ब्लक BPF नि गोदानै मावख' बेखेवदों। गसाइगाव जिल्ला BPF नि सिङाव थानाय जमदुवार ब्लक BPF नि मावख'खौ दिनै गोदानै खासिबारियाव बेखेवनाय जायो। जमदुवार ब्लकनि सिङाव थानाय रायजो राजाफोरा जेन खाथिनि सुबिदा मोनो बिनि थाखाय गसाइगाव जिल्ला मावख'निफ्राय खासियाबारियाव गायसननानै दिनै बेखेवो। मावखुलिखौ बेखेवो मिरु BPF नि सोद्रोमा ध्रुब कुमार ब्रह्मआ। हाबाफारियाव जमदुवार बियाबनि बिजाथि उइलियाम नार्जारिजों लोगोसे BPF नि गोबां मावसुमाफोर आरो रायजो राजाफोरा बाहागो लादों। हाबाफारियाव बाहागो लानानै फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BPF आ देरहानानै सरकार दागोना रोखा होनना ध्रुब कुमार ब्रह्मआ खौरां बिजोङाव रोखायै फोरमायो। दिनै जों जमदुवार ब्लक BPF राष्ट्रिय दोलोनि मावख' नैबे खासियाबारि बाजारनि खाथियाव थानाय मोनसे न'आवहाय बेखेवनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव आंखौ मेन गेटखौ बेखेवगिरि हिसाबै लेंहरनायावहाय आंबो नुजाफैनाय जाहैबाय आरो बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि BPF राजनितिक दोलोआ रायजोखौ सेवा खालामनायनि नामाव जे हाबाफारिफोरखौ लायो बे हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव निश्चयै जमदुवार ब्लकनि मावख' हिसाबै खासियाबारियाव बेखेवनो हानानै रायजोजों खाथि सोमोन्दो लानानै उननि समफ्राव दोलोनि हाबाफारि मावनायजों लोगोसे रायजोखौ सेवा खालामनायनि बेलायाव बा रायजो राजाया अफिसाव नेताफोरखौ लोगो हमफैनांगौनि नामाव खाथिथाराव मोननानै निश्चय बयहाबो सुबिदा जागोन। गतिके बे दिनै जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों आं गोजोननायबो फोरमायदों। जमदुवार हिसाबै जोंहा बहाय सिन्था खालामनांगौ बाथ्रा गैया बा थानाय नङा खारन जमदुवार ब्लक हिसाबै BPF राजनितिक दोलोआ आगोलनिफ्रायनो देरहाबोदों। गेजेराव जों खेबसे माबा खारनाव हयथ' रायजो राजाया सोरनिबा सायाव फोथायनाय सोरनिबा सायाव बा मोजां गाज्रिखौ सिन्था खालामनानै जोंनो खेबसे अननायखौ गुवारै होनो हायाखै खिन्थु गिबिनिफ्रायनो 2005निफ्रायनो जों BPF राजनितिक दोलोआ देरहाबोगासिनो दं। गतिके एबारबो जे जों देरहागोन बेखौ जों गोख्रोङै बुंथिनो हायो। बे सोंनायनि फिननायखौ होनो थाङोब्ला मिनिनोबो ओंखारजायो खारन बे BTC खौ जोनोम होनायनिफ्राय जिर'निफ्राय आरम्भ खालामनानै जे रोखोमनि दाफुंनाय जादों BTC सेक्रेटारिनिफ्राय हमनानै जोङो दा फोरमायनो थाङोब्ला बे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि बे जोंनि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज CIT मेडिकेल कलेज बेफोरखौ हाग्रामा महिलारि देबा BPF दोलोखौ दैदेननानै सरकार दानायनि समाव बानायाखैमोन नामा? थिग बे रोखोमै दिल्लीयाव कलकातायाव सिलिगुरियाव गुवाहाटियाव चेन्नाइयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस जि बानायदों बेखौ BTC नि रायजो राजानि सुबिदानि थाखाय बानायाखै नामा? दालां गैयामोन दालां बानायदों लामा गैयामोन लामा बानायदों बेखौ हाग्रामा महिलारि देबा दैदेनाखैमोन नामा? जाख्ल'नायनि नामाव बिथाङा जे बाथ्राफोरखौ बुङो थांनाय बिसायख'थियाव बिथाङा बुंदोंमोन जे सरकाराव फैनाय लोगो लोगो बिथांखौ केस होगोन बिथांखौ जेलाव सोगोन। दा दिनै फैनानै 5 बोसोर जि बारलांबाय बे 5 बोसोरनि गेजेराव बिथाङा मा खालामखो? गमामायै जुदि हाग्रामाया करापसन खालामदोंमोनब्ला बिथाङा जुदि जाख्ल'दोंमोनब्ला बिथांनि सायाव सरकाराव थानानै नोंथाङा मानो राजनितिक सार्थनि थाखायल' रायजो राजाखौ थगायनाय बाथ्रा बुंनानै दिनै मानो जेबो एक्सन लानो हादिया? थारमाने नंखाय जेबो गैया खिन्थु बेराफारसेथिङै बिथाङा जे सालायनो हायाखै बा बिथाङा जे जाख्ल'नायावहाय लोब्बा दङ हयथ' बेखौ नैबे दा गोदानै जोंनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव एफिलिएटेड कलेजफोरखौ बा फिडार कलेजफोरनो जे लेखा राननाय बा लेखा हरनाय बेवहाय निस्सय नोंथांमोनहाबो खोनाबाय जे 500 थाखानि जेनाखि लेखा बे लेखाखौ 1500 करि
जेरोखोमनि रेट हमनानै जाख्ल'नायनि मोनसे माने बाथ्राफ्रा सिखारदों अब्ला बे जाख्ल'नायखौ बिथाङा सोरखौ बुंनो नागिरदों इनकुवारि जानायनि परे बा जेब्लानाखि बिनि सायावहाय इनभेस्टिगेसन जागोन बे बाथ्राफ्रा ओंखारहैगोन बिथाङानो हयथ' लोब्बा थानोबो हागौ बाथ्राफ्रा बेफोरबायदि गतिके बिथाङा जे बाथ्राखौ बुंदोंमोन बिनि सायावहाय रायजो राजाहा माने मेगन दङ रायजो राजाहा मेलेम दङ थांनाय इलेक्सन समाव जेरैहाय न'खर साख्रि होनो होननानै नंखाय बाथ्रा बुंदोंमोन महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 करि होनो होननानै बुंदोंमोन गासिबो नंखाय गतिके बे बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिङाव दा फोरमायगासिनो दं जों सरकाराव फैयोब्ला जेखौ मावनो हागोन नंगुबै बाथ्राफोरखौ जों फोरमायनो नाजागासिनो दङ फेक्टर जानो बेखौथ' जों बिदि सानाखै जों आगोलनिफ्रायनो हारसिङै बिपिएफ हिसाबै गेलेबोगासिनो दं राजनैतिक दल हिसाबै बिथांमोना बिथांनि सिन्ताधाराजों नाजागोन बे बिथांमोननि खोथा खिन्थु बिटिसिआ जे रोखोमनि जन्म जानाय बिटिसिआ जे रोखोमनि आयेनजों गनायथि होजानाय बेवहाय माखासे मोनथाय माखासे क्षमता गोबांथार बाथ्राफ्रा हाबनानै दं गतिके बे बेलायाव बिजेपिआ दारायो सोरबा एबिपिआ दारायो सोरबा माने तृणमुलआ दारायो बे बिसिनि खोथा खिन्थु जों आगोलनिफ्रायनो बुंबोदों जों हारसिङै दारायगोन आरो बिपिएफ दोलोखौ हाग्रामा महिलारि देबा दैदेननानै जे रोखोमनि सरकार सालायनायनि गेजेरजों रायजोखौ सेबा खालामबोदों बे सेबा खालामनाय फिथाइखौ रायजो राजाफ्रा दिनै बुंसोलायगासिनो दङ गतिके बेवहाय कंग्रेस जा बिजेपि जा सोरबा दोलो जा बेवहाय जोंनि थाखाय फेक्टर जानाय नङा जों बेखौ गोख्रोङै बुंनो हायो